बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय। बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय। थारैनो गोजोनथाव बाथ्रा जे बेखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो नाजागासिनो दंमोन बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौ नाजायै थांनाय दाखालि फार्स्ट मेआव जेब्ला जों गोदान दिल्लीयाव थाङो निउ दिल्लीयाव अब्ला त्रिमुर्ति जोंहा सीएम सारनि रेसिडेन्टआवनो जों बेखौ रायलायो आबुङै आरो बेवहाय जोंजों दंफायोमोन जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' आरो रोहोनगोरा एमपि राज्यो सभा आरो मानगोनां दिपेन बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो जोंनि Ndfb वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि रुजुग्रा मोसाहारि बिन'येल वारि आरो जोंनि गासै टिमा दङमोन। बेवहाय रायलायनाय जादों जे बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौहाय जे बिथांमोना गोबां सम जाबाय जिहेतु बिथांमोननि टार्म्सआबो जोबनायहालागै सहैगासिनो दङ बेनिखायनो शिफ्ट खालामजानायनि बेबस्थाखौ जिहेतु जों सिगांनिफ्रायनो एपिल खालामबोबाय थादों। दा बेबायदि हिसाबै 1 थारिखआवहाय रायलायनायनि गेजेरजों बिथाङा उइथिन 1 उइक जोंनि सिगाङावनो सार हिरेननाथ सारनो कल खालामबाय जे बिथांमोनखौहाय थाबैनो काजलगावआवहाय शिफ्ट खालामनांगौ होननानै। थिग बेबायदिनो बिथाङा खोथा होनाय बायदियै उइथिन 1 उइक बुंदों दिनैनि दिनावहाय बिथांमोना काजलगावआव सफैनो हाबाय आरो जों Ndfb हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बाख्नायदों आरो जोङो दिनै बाख्नायनांगोन जोंहा दिनै बिटिआरनि गासै मावफुं सोद्रोमा सारमोनखौ आरो स्टेटनि सीएम सारखौबो जों दिनै बाख्नायदों। आरो जोङो दिनै बे लाबोनायाव साबेसे फैदों आरो सोर फैदों? दिनै बे लाबोनायावहाय गासै 7 दङ सिबिआइनि गिबियावनो रिफिकां गयारि ओमफ्राय जज बर' खरगेस्वर ओमफ्राय आवगय ओमफ्राय राजु सरकार बिथांमोना 7 दिनै मोजाङै सफैबाय आरो बेयावनो थाथ'सिगोन। नोंथांमोननि मिथिनायाव साबेसे फैगोन? दायो 7 दङ सिबिआइहा जोंहा गासै 6 जन दंमोन दा गुवाहाटीनि 10 एफिबिएनावहाय दङ जोंहा नाब्ला सारा बिथाङा दङ बिसोर गासै 7 दंमोन सिबिआइनि। नोंथांमोननि मिथिनायाव बाव लाबोनायनि उद्देश्यआ मा? लाबोनायनि उद्देश्यआ जिहेतु बिथांमोना बेयाव गोबाव जाबाय टार्म्सआबो जोबहांनायलागै सहैबाय बेनिखायनो एसे मोजां अबस्थायाव मोजां परिबेसाव दोननो होननानै बिथांमोनखौ लाबोनाय जादों। माखासे थाबोनाय Ndfbनि जिखिनि केस जायफ्रा जेलाव दङ बिसोरनि खबरा माबायदि? ओरैनोथ' जोंहा सिबिआइ हिसाबै 7 दंमोन दा सासेल'सै जोंहा नाब्ला सार ओमफ्राय NIE हिसाबै दङ NIEआव गुवाहाटीयावहाय दङ 52 ओमफ्राय क'क्राझाराव 1 ओमफ्राय नगाव जेलाव 1। दा बिथांमोननि केसआ जिहेतु सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव फैबाय दा स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टआवहाय केस वाइज हिसाबै हरजोबनाय जासिगोन। दा जोंहा फैगौ 20 तारिखआव क'क्राझाराव दङ दिनै क'क्राझारनिफ्राय 20 तारिखनिफ्रायनो जागायजेननाय जागोन। जों मिजिंथिदों 20 तारिखनिफ्रायनो बिथांमोननि केसआबो गासैबो पजिटिभ लाइनाव खारगासिनो दङ।